खामसावसाव मोखांखौ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनजोंहाय दसे नुजाथि फैनोसै होननानै फैलायबाय आरोना स' आं बेयाव मोसौ खादों नोंथांमोना मोसौखौ नायब्लानो जाबाय आरोना नै माब्रै दङ मोसौआ फुंजा लाबोलायबाय आं सानफ्रामबो बेखौ खाबाय था आरोना सानफ्रामबो हारसिं मानसि नालाय उफाय गैया नोंथांमोननो बेखौ खिन्थाबाय मोसौखौ सानफ्रामबो खानांगौ दिनैहाय बिराद खुवा खुदों आरो माथो खालामनो जिगाब जाहोलायबाय नै नाराबारियाव खनसेबाव जिगाब गोरान जानानै ना खुवा खुदों दे बिराद खुवा खुबाय गामियाव ना बिराद खुवा खुदों नै जेबो नुहुरखाया गामिखौ लोगोफोर ओरैबायदि खुवा ओरैबायदि गुफुर जाखादोंना बा माथो बिदि नङा होमबा लोगोफोर मोसौआ माब्रैबो ओमफ्राय बे मासेया बैसागआव जाहैनो हागौ आरोखि दा माब्रै दङ जाबाय सनामोनहा जागासिनो एसे ल'खासै आरोना जोंनाव लोखिया ओमफ्राय ओरै माखासे खादों मानसिफोरनि बै दैसा बारनानै खादों मानसिफोरनि नैबेलाय आवजार बिफां ग्रोम ग्रोम सारि होननाया आं दा दिनै खोन्थाबाय आरोना बिराद खुवा खुदों ओंखायनो मोजां नुहुरा दै गामिया बेनो आरो लोगोफोर नैबे औवासुं ओरैहाय हाथि माथा होननाय दं मागुरमारि होनाय दङ आरोखि ना जिखुनु आं दिनै गामिखौ बुंबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि गामि नोंथांमोना मिथिखाबाय मोसौ खाफैनायाव दान्दिसे खुवा खुनायखौ नोंसोरनो खोन्थानो होननानै फैदों आरोना बेवहाय माने बिराद गोजान जायो आरो जोंहा जोंनि न'आ नैबेजों थांनांगौ जायो गोजौथार अब्लाबो नोंथांमोना नुगोन माब्लाबा लोगो मोनहैगोन आरोखि ना बेनो जोंनि गामिया माबायदि नुदों लोगोफोर नायदो रानस्राव जालायबायना एबार फाल्गुन सैत्र माससिमाव माबायदि रानस्राव जायो बिफां लाइफां थाबाबो बिलाइफोराहाय सिरिजोबो आरोखि ओमफ्राय नै बेबो दैसा जोंनि बिलाइया सिरिजेनबाय गान्दा फाजि बिफां होनो नामा बेखौ गान्दा फाजि ओमफ्राय बै जाहैबाय गय बिफां नालेंखर खान्थाल दङ आरोखि बेवहाय बे सिङाव गामि दं ओरैहाय बेजों थांबा गोमबेरा घाट मोनहैबाय ओरै थांबा आरोखि गोमबेरा घाट ओरै थांबाय सेसाफानि मोनहैयो आरोखि जिखुनु गामि गारजों थांबा सेसाफानि मोनहैबाय डाइरेक्ट सेसाफानिथ' थिबखाय बिराद माबा खुवा खुदों आरोना भिडिअखौ मोजां नुवाब्लाबो नोंथांमोननो बेखौहाय खिन्थानो होननानै फैदों आं दे खुवानि गेजेरजोंब्लाबो गोजांनानैब्लाबो खामानि मावब्ला गोजाङा आरोखि ना बिराद मोजां मोनो आरोखि खुवा खुदों सोरगिदिं लोगोफोर नायनो हागोन आरो ओमफ्राय सानाबो ओंखारजेनबाय नै ओइलाय नुहुरा सानखौ माबायदि नङा होमबा खुवायाबो केमेराफोरखौ बे समाव गाज्रि नुथारलै एबार दमासिनि मानसिफ्राहाय बै बिफां लाइफां नुनायफोराव पिकनिक जागोन आरोखि बिसोरो लावखार ओंखाम जानाय होनो दमासियाव नोंसिनिथिं बेलागुर सावो जानो हागौ जोंनिथिं पिकनिकल' जायो आरोना बेलागुर थेलागुर जेबो फालिया आरोना मानोना जों बिदियावहाय फालिया बर'नि कालसारबाबो आरोना ओरै जोंनि सानजा माखाजों बेलागुर थेलागुर सावो आरोना बिराद माने फालियो जोंनाव दमासि फिथा सौराय जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय गय बिफां खान्थाल थाइजौ बिफां गासैबो माला गानहोजोबगोन आरो बेनिफ्राय लावखार ओंखाम जागोन आरो फुङाव मानसिफोर सिखारैनि सिगां आरोना ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो सेयार खालामनो नागिरदोंमोन दे जिखुनु बेलागुरखौ सावनायखौ आं बिराद नायनो लुबैदों आङो खनसे थांनाय माबायाव नुहैदों आरोखि मा होनोमोनलाय रानि गाथोनाव थांबा रानि गाथोन होननाय मोनसे पिकनिक स्पट्स दंना बेवहाय थांदोंमोन बे समावहाय मानास हाग्रामानि सेरजों नांजाबनाय ना मामोन जिखुनु रायमना ना मामोन बेवहाय जिखुनु चिराङाव थांदोंमोन ना बेवहाय जोङो बेरायहैदोंमोन आरो सानैजों थांदों जोङो बेयाव बै समखालि बेवहाय बेलागुर सावनायखौ लोगो मोन्दों बिराद मोजां सावो माथो बेलागुरखौलाय ओमफ्राय मैदेरबो फैदों आरोखि बे समाव मैदेरखौ जों नुवासै बे थालिर बिफांफोरखौ बिराद जायो मैदेरा माबायदि नङा होमबा खुवा खुनाय समावहाय माबायदि केमेराफोराबो मोजां नुवा थेवब्लाबो रायज्लायनायनि गेजेरजोंहाय खोनालायगोन आरो लोगो मोनलायगोन आङो ओरैबायदि दामानि बेस्थ'आव दङ आरोखि ना खामानि मावनोबो सानदों खामानिखौ मावनो हाया जादों आरोना माथो खालामनो संसारा बेनो सेंग्राबाबो बेनो सिख्लाबाबो बेनो बोरायबाबो बेनो बुरिब्लाबो बेनो मावनानै जाग्राया मावनानै जाखानांगौ नङा होमबा लोगोफोर उफाय गैया जोङो महर मुस्रिजोंथ' बहा नों गावनि लाइफआव मावनानै जायाबानो एखेबारे उफाय गैखाया आरोना थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल गाइस